Joto media rokno hambai khulumbai kha ang tini kaisa request ni bagai kaisa joto chini ti prasar rokno kaisa khulumui kaisa kok sana ni bagai non thani ma phaima se chung edc haphango bubagrani ti pramo tha sarkar achongmani yagulo गोबां मा जों सामुं खायमानि मारि नरक नुगै दं गोबां मा सामुं कुलबाय आं जों सामुं तांलाय दं आबोनि बिसिङो जतनि से जों ताबो बखा सालाय दं मानि बा जों सामुं चारि माय आङै दं मानि जता आङै दं मानि आबो हके बाहान बथाय तिप्रा मथा बुबाग्रानि दल फायमानि यागुल गोबां मा सामुं गाहाम खायमानि बिसिङो कायसा एमन कतर जों सामुं खायजाका आव सामुं खायमाय जों ता बेलाय केबिं मुङा आचाय दं आबोंखा 1300 जना जों स्कुल एडमिशन खायका खुमपुयो खुमुलुंग आमचायो ताबुक नक बारासि नायतुगि मानलायलिया कलेज ताबो 300 जना कलेज भर्ति अंफायनि जिनि त्रिपुरा हास्टेलनि गोबां मानसियारायरक 1300 जनानि बिसिङो जों 250 जनासि हस्टेल रिमानो आं ताबो 20 जना नार्सनि एप्रेन्टिसेस नाना नाय दङ ताइ 20 जना नार्स स्टाफ नार्स फाइ दं अबेके गोबां मा रिक्रुटमेन्ट 20 जना ड्राइभार अमेके गोबां मा बरगो खुमुलुंग हाफाय दङ किन्तु बारा सानसि ताबो खुमुलुंग आमचायो बारा मानलिया बारा नायतुगुइ गोबां मा सेरायनि बुमाबु फाराव फायबाय जाव हस्टेल मा याङै बारा बर माननाय साबनि थानि बारा माने चिनबो साबुतिनो बल जागा तनि लेखा फरायनाय हायङै बारा मानयां दंबायके आं रिक्वेस्ट खायना मुचुमाके ओ खुमुलुंग आमचाय यो तंनाय हागनां रक नकनु खुंतंनाय रक नरक मान खाहांके ओ तालनि बिसिङो बा एक मासनि बिसिंबन जेकुनु बाबे नरक जे मानतै नक किसा तांगै चिनि तिप्रा सरनो एटलिस्ट खुमुलुंग तंगै बरंनो लेखा परा खायनानि सामुं खायनानि आबहायनि किसा सुजुग रिबायदि कारण चेराय चिकन 1 2 3 1/2 बरक हस्टेल माया इके बुमा बुफाबाय तंना नांगो अरो नक बारासासि नायतुगि मानया ओं तंबायखा हिके एडमिशन ओं पाइजाक और लेखा फोरोंना मुचु नक सिबारा माय हागे बर थांबाय जाना आबनि बागै और हागनां रक न गनां रकना आं कयना मुचु नरक जेसुग मानसाक नरक बरां माननाय फियाबा रिजनेबल रेट बायखे नरक नक बारा रिबायजादि इके चिनि कलेजनि फरायनाय रक बाहायनो फाइ तंबाय ताबो भर्ति अंनाय कयेकदिन बिसिङनो 300 जना सिंगे नरक 100 आबनि बिसिङ 100 जना तर बारा तंपायनाय चिनि नार्स फाइ तंगो नार्स एप्रेन्टिसेस 20 जना नार्स स्टाफ 20 जना अबेके गोबां मानसि नर जों ताबो एभिएशन ट्रेनिंग बु खायतं जों एयारपोर्ट बु खायतं तार बेलबारि उनकुलो फार्मनि उनकुलो कायसे चिकन फ्लाइट ओंखारनायनि जों एयारपोर्ट खायना नाय दङ एभिएशन ट्रेनिंग नि बागै नर्थ ईस्ट नि गोबां मा स्टुडेन्ट रब और फाइबेनाय सोलों फाइबेनाय परिफेबेनाय एका आगामी दिन चिनि बोसोर नक तंनानि जों ताबुकनो 6-7 मासनि बिसिङनो जों हस्टेल रक तमरक तांगिरि मा याङै दङ चिनि हस्टेल राज्य सरकारनि थानि खुमपुय हस्टेलनि बागै एकोमोडेशननि बागै रहरमानि जों 250 जनासि जों मानो हके 1300 जनासि एडमिशन हके जों बाहायके बाकी सेरे रकनो जों फरायनायनि सुजुग खायरिमान आबा आनि व्यक्तिगत नरनो खुलुमै मिडिया रंनि थ्रु चिनर बुमा बुफा खुमुलुंग आमचेन लुकुरकनो कयमासे नरक जोंनो हेल्प खायबाय जादि तिप्रासारनो हेल्प खायबाय जादि दाक्ति नक जे मानसाक जन खुंसा खुंनिपान ननि बिदाराव ताङै तिप्रासा सेरे रकनो लेखा सोलोंनायनि बागै अर तंनानि सेबसाइ खायरिबाय जादि अ कयमुंनि बागै आं नरनि बसकाङो मा फायजामायसे जतनन हामबाय